जा साफा आर'नाइ श'रुमा आयौ लाइट साखैबो थांनाया जि साफा नै मा दङ सेर जाखो चार्जिं एसे बेलेग जाबायना हा सेरजा दामग्रा मानसिया बिराद बोरला थाबा एसे बोनायगौमोन आरो सेरजा दामग्रा मानसिया दुखु गोनां जायोनोलै कारपेट चेयारफोरा जि साफा साफा दं साफा साफायानो दं वाव राइदिंनि गोजा आरोना सब राइदिंनि गोजा गासिबो राइदिंनि सब राइदिंआनो गोजा जावनो हागोन बे जाबाय माल बायदिसिना राइदोंनि जिरायग्रा ना नै जों दा मोसौ गुबुनफोराव हाबफैदो आर'नाइ बाथा बियो गय लाग्रा बाथा आरोना जोबोद मोजां थिगैनो दं वाव साफाथार थ' गोजौआव थ' थांगासिनो प्लास फार्स्ट फ्ल'राव मा दं नायहैनि वाव आर'नाइ फार्स्ट फ्ल'राव मा दं वाव दङ मोजां बेसादफोर दङ फार्स्ट फ्ल'रावबो बे मुसलपुरनि आर'नाइ श'रुमाव मा दं नै लोगोफोर सब राइदिंनि गोजा आयौ मा दोंलाबायो स' बहुद मोजां मन्टि बेग माइबा बेग दोंलाजोबो स' साफायालाय नाय वाव सियारा जिरायनायनि माबायदि जिराय आराम ना दङ कम्फर्ट दं बिराद आराम थिगैनो दं जिरायो ओंखारलांबाय नै जों दा वाव मुसलपुरनि ओंखारलांसै नायखांबाय मेरला